NLFB आफादनिफ्राय बर' रायजो राजाफोरनिसिम साफ्रोमनिसिमबो मोनसे मिथिसार होफिननाय बि बुहुम बिथां सारा इनफरमेशन एन्ड पाब्लिसिटी सेक्रेटारि जाय माखासे इनफरमेशनखौहाय पाब्लिश खालामना होफिनदों जायफ्रा पर्टेलफोरावहाय नोंथांमोना खोनानो मोनदोंमोन जे NLFBनि सासे सोद्रोमा सुजित माराग मुंनि क'क्राझार पुलिसजों खाजादों दा बेवहाय बाथ्राया बेसेबां सैथो बाव बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला बावहाय गोबाङा डियर जेनेरेल पाब्लिक एन्ड रेसपेक्टेड मीडिया आउटलेट्स गोबांनि सायावहाय बिथांमोना फोरमायदों नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड नैबे पेजखौ इंलिसनिखाय गोबाङा हमनो हायाखैबो जानो हागौ दा बिथांमोना बाव फोरमायनाय बायदिब्ला बै सासेया जाय हमजादों होननानै दा खौरां सोलिगासिनो दङ नंगौ NLFB आफादनिमोन नाथाय बैसोरो दा सारेन्डार जाहैनाय पार्टिनि होननानै बिथांमोना बाव फोरमायदों दा बियो NLFBनि नंला NLFB आफादजों जेबो बिस्रा सोमोन्दो गैया बेबायदि बिथांमोना खुलायै फोरमायदों बेखायनो जायफ्रा मिडिया पार्सनफोर गासैबो मिडियाफ्राबो बेखौहाय मोजाङै रायजोनिसिम जायहा नंगौ इनफरमेशन गोग्गो खौरांखौहाय फोरमायफिननो खावलायनाय बायदि बिथांमोना नैबे गावसिनि राइटिं पेडआवहाय फोरमायनायखौ जों नुनो मोन्दों दानिया फैदो गुबुन मोनसे दाख्लैफोरनिफ्रायनो भाइराल जाबोबाय थादों दाख्लैहाय गोबाङा भिडिअखौ नायजोबोखाय रं इनफरमेशन बुजिदों आदा आलफ्रेड जेखौसो आं माने बुंनाय बायदि सानदों खायफा नाथाय मेन खौराङा बेनो आदा आलफ्रेडनि खौरांनि सायावहाय गोबां निउस पर्टेलफोराव जों खोनानो मोनगासिनो दं बेफोरो जाहैबाय पजिटिभ निउस बर'नि मुंदांखा आलफ्रेड बसुमतारीनि इउटुब चेनेलाव जों पर्बतजरा हालामाव जे 17 बोसोराव BPF हान्जाया जेबो मावनो हायै खामानिफोरखौ जोङो नुनो मोन्दोंमोन बे समाव डक्टर आलफ्रेड बसुमतारीखौ पर्बतजरा हालामनि UPPLनि दैदेनगिरिफोरा UPPLखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना डक्टर आलफ्रेड बसुमतारीखौ जिल्ला इउटुबनिफ्राय मुंदांखा बर'नि इउटुबार आलफ्रेड बसुमतारीखौ साबायखर बावदों नाथाय मानो साबायखर बावदों इउटुबार आलफ्रेड बसुमतारीखौ मा जाहोनाव साबायखर बावखो मुंदांखा इउटुबार आलफ्रेड बसुमतारीखौ पर्बतजरानि जानानै फै जों नोंथांमोननो फोरमायनि साननैसो सिगां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा हालामनि गुबुन जायगाफोराव बर'नि मुंदांखा इउटुबार नोंथांमोना नैबेफोर खौरांफोरखौ नुनो मोनखाबाय जे पर्बतजरा ओनसोलजोंहाय आदा आलफ्रेडखौहाय बाख्नायदों मानो होनब्ला 17 बोसोरावहाय 17 बोसोराव बै सरकारा जेबो मावनो रोङासै नाथाय बैफोरखौ मावनो रोङैफोरखौ देखायदों होननानै एक्चुअलि सोरबा सरकारखौ टारगेट खालामनानै रावखौबो देखायाखै आदा आलफ्रेडआ सिगांनियानो जा दानियानो जा नाथाय बेनो लुबैनाया आंनि साननायाव दै जे जिखि सरकारानो फै डेभेलपमेन्टआ जोंनो नांथारगौ सिगांनिया मावनायासै दानिया मावनांगोन आरो दानियाबो हाथाराबाथ' रायजोआ सोलायफिनखागोन आरो गोदान फैगोना मावनांगोन बेफोरबायदि थ' खौरां फोसावनायाव गोबाङा गोनो गोथो जायो नायजोबाब्ला ओमफ्राय गाज्रि मोनलायनाय जायो थ' थेवबो खायफा बुङो नोंखौ जे इसिबां रायोबो मालाबा खायफा बाख्नायो खायफा रायो मानो इसिबां मिनि बोरै खौरां बानायो नोंलाय बाबु होननानै थ' आं मोनसेल' साननानै लायो जायफ्रा हेटार्सफ्रानो जा रागा जोंग्रायानो जा जेसेखि रागा जोङा मानो जेसेखि मेगन साया मानो सानसे समाव रुइनाङो सोरबाबाबो जुदि नोङो रागा मानसिजों रागा देखायफिनोबाथ' बे बारा जाखागोन आं बेखौल' साननानै लायो अन्थाइया जेसेखि गोरा जाया मानो बियो खनसे नङा खननै नङा खनथाम नङा खनब्रै नङा देजाबाय थायोब्ला देराम मोनसे समाव बियो गावहैथारगोन गावख्लाबथारगोन गावनांगोन बे अन्थाइया थ' बेखौ आं फोथायो आरोना जेसेखि सोरबा रागा जोंग्रायानो था मायानो था सानसे समाव नंगौ बिसोरबो बेसेबांथो एगेन्स्ट जानानै थाबाय थानो पजिटिभाव फैगोन होनना आं सानो आरो बेखायनो आं जिखि जाया जेखि सान मिनि खौरां आपडेट्सफोर होनो सानो सोरबा आंनि सायाव गाज्रि रिएक्सन होयोब्लाबो आं बेखौ मिनि माबा मोनसे हायोब्ला बुंफिननो बेफोरखौ सेस्था खालामो आरोना थ' बेखिनियानो खौरां आपडेटआ ससेब्लाबो फोरमायबाय लाभ इउ अल गासैनिसिमबो